खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी दिनैनिफ्राय जागायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025 मायथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जारिमिनारि मोनसे बोसोर जानानै थासिगोन मानोना देग्लायनि बे बोसोरनि 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि 3थि एकर्ड मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ सोमोन्दो दङ बेनि थाखायनो नखर मन्त्रि मानागिरि रमिसा बिथाङा बे सानब्रैनि हाबाफारियाव 16 अक्ट'खालि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै आङो बिजाब दिन्थिफुंसालि नि जा बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बाहागो लानो मोननानै बा बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों मिजिं खालामदों लाख लाख बर' फरायसा फरायसुलिफोरा बे एग्जिबिशननि गेजेरजों जोङो गुफुं मोनसे सोलोंथाइ मोननायनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव दिनैनिफ्राय जागायबाय मिरु आफादनि जथुमाया 14 तारिखनिफ्राय दिनै क'क्राझार जिल्लानि जथुमाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बानायनाय जे गोसोखांथिलि थुलुंगाफुरि बेबो जथुमायावनो दङ। बावैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रिया थुलुंगाफुरिखौ मोनसे रायजिक समाधि हिसाबै गायसननो थाखाय खोथा होबाय बा फोसावबाय। रायजिक समाधि जानाय लोगो लोगो बियो मोनसे नेशनेल लेभेल स्टेन्डार्डनि मोनसे डेस्टिनेसन जागोन आरो बेखौ नायनो थाखाय बाहाय बहुत मानसिफ्रा फैगोन। दा बेहाय इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल दङ एसे आरो नायनो फैग्राफ्रा बहाबा जिरायनानै साहा पानि लोंनांगौ एसे जिरायनांगौ बेफोरनि आंखाल दं जथुमायाव। बेजों रिलेटेड बहुत डेभेलपमेन्टआ बाहाय फैगोन। बे जथुमाया बेनि थाखायनो गोनांथि दङ जे स्वाधीनतानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदों आरो सोमावसारारि मोनसे आफाद हिसाबै भारतनि नखर मन्त्रि एबा खुनु मिरुनि मन्थ्रिया एबसुनि समाव जथुमाफ्राव बाहागो लाबोफेराखैमोन। गिबि खेबनि थाखाय नखर मन्त्रि अमित शाहया बेवहाय बाहागो लानो थांगासिनो दं। 16 तारिखआव बिथाङा फैगोन 16 मार्चआव आरो 14 मार्चआव धर्मेन्द्र प्रधान फैनायनि खोथा आरो अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहाय बाहागो लानायनि खोथा। 16 तारिख दिनाव अमित शाहखौ बरायनो थाखाय प्राय 2 लाखनिबो बारा मानसिया बाहाय थुबुर जाफैगोन। बेनि थाखाय थागथियारि जाबाय थादों। आं मिजिंथियो हानजा आफाद बायदिसिना आइडिय'लजिनि डिफारेन्सफोरखौ गारनानै बयबो जाहाथे बाहाय बाहागो लाफैयो आरो जाफुंसार जायो। खारन बियो भारतनिसो नखर मन्त्रि बबेबा मोनसे हानजानिल' नङा आरो बाहाय हानजानि डिफारेन्सफोरखौ लालायनो नाङा। रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाफैनांगौ बुद्धिजिबि सानसुमैफ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्माया बिनि थाखायबो गोनां जागोन खारन बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि बेलायाव बेसेबां दावगाखै बेसेबां दावगायाखै आरो जाफुङैफोरखौ बोरै मावफुंलांनो बिनि मोनसे पलिसि एबा फिउचार जि प्लेन बेखौ बिथांमोना हयथ' थिग खालामगोन। दासिमाव बर' गोरोबथाया फ्रायानो जाफुंजोब्बाय। दा NDFB केडार्सफोरनो रिहेबिलिटेसननि जि फिक्स डिप'जिट सिस्टेमाव फैसा होदों 4 लाख बियो जोब्बाय दाखालि होनायनि उनाव आरो मुंख्लं नखरफोरनोबो फ्राय आसाम सरकारनि तथ्य मथे बे 4 बोसोराव 592 सा मुंख्लं नखरनो एक्स ग्रेसिया 5 लाख करि होबाय आरो BLTनि समनियाव जि लिस्ट होदोंमोन बेनिफ्राय 300 सानो होनाय जाबाय। देग्लाय बाजेटआव मुख्यमन्त्रिया बेखौनो बुंदोंबा आरो 10 कोटि थाखा दोनबावबाय थाबावनायफोरनो होनो। दा बिनि सिकिउरिटिनि जाबाय थादों खारन मुंख्लं नखर हिसाबै एक्स ग्रेसिया मोननांगौबा पुलिस रिपर्टआ क्लियार जानांगौ, मेडिकेल रिपर्टआ क्लियार जानांगौ, पस्टमर्टेम रिपर्टआ क्लियार जानांगौ आरो बे डकुमेन्टफ्रा क्लियार जायाबा गभर्नमेन्टनि खुनु रुलाव जों होनो हाया। बेखौ दस्रा रोखोमै मोनसे कम्पेनसेट खालामलायनाय जायो। दा हिसाबै जोङो मावलांगासिनो दं। फार्स्टिं गामि सोसननायनि बाथ्रायाबो गिबि खेबाव खेबसे सोसनबाय, नैथि खेबाव खेबसे सोसनबाय
गिबि खेब आरो नैथि खेबनि सोसननायजों 60टा गामि हाबबाय 60टा माने 60टाल' नङा बे रेभिनिउ गामि खारन लिस्ट होनायाव हेमलेट बा साब भिलेजफोरबो दंमोन दा 60टा गामिया एक्सुवेलि हिसाब खालामनो थाङोबा 235सो गामि जायो जेरैबायदि जों लिस्ट होदों आरो बेखौ बोखावजोबनानै दा आरोबाव माखासे गामि सोसननायनि फारिया जागासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव दिनैनिफ्राय जागायगोन देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै 5000 थान्दैफोर बिथांमोना हांख्रायहरदों आसाम आरो वेस्ट बेंगलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कमिटिफोर दङ स्टेट कमिटि डिस्ट्रिक्ट आरो आनसलिक कमिटिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन जों बानजाय आफाद हिसाबै जों थामथिम जानानै दङ बिथांमोनखौ बरायनो थाखाय एबारनि जे जथुमा बे जथुमायाव रायखांनो गोनां माखासे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा लादों जेरै साइन्स एक्जिबिशन बेवहाय जागोन साइन्सनि डेमनस्ट्रेशन जागोन आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनसे मोनगोन साइन्सनि फारसे मोनसे बोगथाबनाय मोनसे फैगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा जथुम मोनसे हाबाफारि लादों जेराव 20,000 फरायसाफोरखौ हांख्रायहरनाय जादों जेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान फैगोन आसामनि सोलोंथाइ मन्त्रिजों लोगोसे गोबां माने एजुकेशनिस्ट मानसिफ्रा रिसर्स पार्सन महरै बाहागो लागोन जों मिजिंथियो बे गेदेरथार जे फरायसाफोरनि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन जोंनि फरायसाफ्रा गोबां गियान मोनगोन होननानै जों मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाव एबार जोङो जे एक्जिबिशन बेवहाय बुक स्टलफोरखौबो हांख्रायहरदों फरायसाफ्रा गाव लुबैनाय बायदि बिजाबफोरखौ नागिरनानै मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों रिडिं कालसारा जाहाथे बारायो बेनि थाखाय नोजोर होनानै बे हाबाफारिखौ जोङो जर होदों बानजाय आफादनिफ्रायबो जाहाथे बेवहाय गोबां बुक स्टलफ्रा जाहाथे फैयो बेबायदि बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों बेवहाय एक्जिबिशनाव गाहायै माखासे डिपार्टमेन्टफोरनि स्टलफ्रा बेवहाय नायथावथाव जागोन जेजों गाहायै जोंनि आबादारिफ्रा लाब जागोन इरिगेशन एग्रिकालचार हर्टिकालचार डिपार्टमेन्टफोरखौ मोजां डेमनस्ट्रेशन होनो थाखाय जों खावलायहरदों हर्टिकालचार डिपार्टमेन्टआ बाहाय बादायलायनायबो लादों मोजां आबादारिफोरनो बान्था होनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौबो बिथांमोना दोनदों जोबथा जे हाबाफारि 16 मार्चआव जागोन गेवलां मेल बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गोबां मन्त्रिफोर बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो फरायसा आफादफोर बेवहाय बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाहाय बाहागो लाफैगोन गासै 2 लाख बाहाय सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन आरो बिथांमोना थांलाय फैलाय हान्था मेलायाव जाहाथे लामाफ्राव उसुबिदा जाया बिनि थाखाय जोंनि बानजाय आफाद भलन्टियार्स आरो पुलिसफोरजों जों मोजाङै रायज्लायदों जाहाथे मानसिफ्रा फैनायाव जेन खुनु आख' फाख' जाया एबारनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो आसा खालामदों मोनसे मोजां रादाब लानानै फैगोन नखर मन्त्रिया अमित शाह बिथाङा पार्लामेन्ट सेसन जागासिनो दं 125 कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जागोन बेवहाय जे जोंनि बिटिआर हालामनि मुलाम्फा जागोन एकर्डनि क्लजफोर माखासेफोर बाहाय रायखांजागोन 60टा समस्ति बाहाय पास जागोन बे पार्लामेन्ट सेसनाव बेफोर गासैखौबो नायनानै बे मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16खौ लानाय जादों सरासनस्रा एबसुनि जथुमाफ्रा जानुवारि नङाबा फेब्रुवारियाव जायोमोन एबार बेफोर गासैखौबो नोजोर होनानैनो आरो जों नखर मन्त्रिनि कनसेन्ट बायदियैनो बे जथुमाखौ मार्च दानाव लाबोनो गोनां जादों जेयानो जाया मानो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों दिनैनिफ्राय जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव जेन रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि मोनसे आफाद बे माहारियारि आफादखौ बयबो जेन मदद खालामफैयो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा जे हाबाफारि सानब्रैनि बेयो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेहाय आंखौ गुबैयै गाहाय दरखौ मोखां बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना प्रग्रामाव होनाय जादों थिग बेबादिनो आंबो नुजाफैदों आरो बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो आं मिजिंथिदों बे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों
दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद बिथांमोना बे डेलिगेट सेसननि गेजेरजों गोबां थांखि बिथांखि लानानै हारिखौ सोलोंथाइ समाजखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय निश्चय बिथांमोना बेवहाय सावरायगोन आरो लोगोसेयै जों बयबो मिथिगौ जे बिटिआर जे शान्ति एकर्ड बे एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव जिहेतुके बेवहाय गोजोना दा जाबाय लोगोसेयै बिदा फंबायनि गेजेराव जे मोनसे गुबुन हारिनि गेजेराव जोंनि गेजेराव जे मोनसे भुल बुजाबुजि साननाय दंमोन बेबो दिनै गैला बुंनो थाङोबा जोंनि जे भातृत्व बोध बेखौ जों गिदिंनानै मोनफिनबाय आरो ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिया जाबाय दा बिटिआर एकर्डनि जे माखासे मावफुंनांगौ दफाफोर दङ बेखौबो निश्चय बिथांमोना सावरायलायनानै जिहेतुके मोनसे स्कप दङ स्कपआ जाहैबाय बेवहाय नखर मन्त्रि अमित शाहजी बिथाङा नुजाफैगोन हयथ' बिथाङा गोबां माखासे बाथ्राफोरखौ फोसावलांगोन जाय बाथ्राफ्रा एकर्डजों सोमोन्दो थानाय मावफुंनांगौ माखासे आद्रा दं बेखौ जुदि फोसावजायोबा आरो फोसावनायनि उनाव जुदि मावजायोबा थारैनो जोंनि बे ओनसोलाव आरो साबसिनै बे जौगाखांगोन आरो बे गासैबो बाथ्राफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि गेजेरजों बेरखांगोन बेनिखायनो मोनसे शब्दयै जुदि जोङो बुंनो थाङोबा बे मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा होननानै जों बुंनो हायो गतिके आं मिजिंथिदों बे जथुम्मायाव जोङो हारि बोरोन जेबो बासिया जासे बयबो लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद खालामगोन बेनि अनगायै जोङो